नोंथांमोनखौ आं खावलायबाय बेयाव सोरबा उमुक बिदि साननायनि बाथ्रा नङा नैबे जाबाय जोंनि ट्राइबेल माहारिखौ खौसे लांनानै जोंनि थामोनथा रैखाथिखौ जोङो लाखिनाय आरो लाखिनानै जोङो सोमावसारलांबाय थागोन जेब्लानाखि जोंनि साबायखर थेंक इउ सो माच जानायनि उनावबो बिथांमोना दिनैसिम मा बुंदों मुलाम्फा मोनसे बेलुनेसआव दोननो फैदों दिनै नंगौ नामा दिनैबा फैगारनायानो फैगारनांबाय नामा जोंनि हारिनि जोंनि बिसोरनि go back थांग्रा बिसोरबा हुसियार जाय थांनानै दिनै एन्ड ट्राइबेल हाय एन्ड ट्राइबेल हाय एन्ड ट्राइबेल go back थांग्रा बिसोरबा हुसियार थांग्रा बिसोरबा go back सर जाति बन्द करा दा मोनसे खोथाखौ नोंथांमोनाबो मोनथियो मानो होननानै बुङोब्ला जोङो लाइमोनफोरा मोनसे जांख्रिखांनाय फैदों आरो बेयाव जांख्रिखांनायाव ना सोरबा BPF दङ ना सोरबा UPPL दङ ना सोरबा BJP दङ बियो मोनसे ओरैबायदि बिग्रायनाय बे बिग्रायनाया माहारिनि मोनसे जांख्रिखांनाय ट्राइबेल जि लाइमोनफोरनि मोनसे जांख्रिखांनाय बे जांख्रिखांनायाव सोरनिबा माबा मोनसे थुनज्लायनाय सोरनिबा उमुक साननाय बिदि जेबो गैया बेवहाय थोंजोङैनो बिग्रायनाया बेनो मोनद' जनजातिनि ST होनायनि बिरुद्धयै बिग्रायनाय बे बिग्रायनायाव जोंनि लाइमोनफोरा मोनथिदों आरो जांख्रिखांदों बिग्रायनाय आरो मोनथिनाया बेनो जे जोंनि थामोनथा आरो रैखाथिया मा जागोन नङा होमबा जोंनि फैबाय थानाय इयुना मा जागोन बेखौ लानानैनो जोंनि बिग्रायनायखौ जोङो इउनिभारसिटियाव जोङो जागायदोंमोन जागाय इउनिभारसिटियाव जोङो जागायनानै मोनफ्रोमबो कलेजनि फरायसाफोरा बिथांमोना दैदेनदों बिथांमोना मोनथिदों निश्चय बिथांमोना इडुकेटेड मानसि बिथांमोना फरायफुनाय सासे फरायसा नंगौना नङा जोंबो सासे फरायफुनाय सासे इउनिभारसिटिनि फरायसा बिथांमोनाबो मोनथियो दि मोनद' हारिनो ST होनाय लोगो लोगोनो जोंनि माहारि आरो थामोनथा आरो रैखाथिया बहा थांगोन गैया नङा होब्लाबो जोंहा माबा मोनसे नङा माबा मोनसे जोंहा इफेक्ट जागोन बिनि थाखायनो लाइमोनफोरा मोनसे गसंखांदों आरो मोनसे सोमावसारनायखौ लादों आरो बे सोमावसारनायखौनो दाखालि BTC सेक्रेटारियेटआव माबा मोनसे जेनेबा हमनानै ला जिबायदि जानांगौमोन बेबायदि जाबाय नङा होमबा बेफोरबायदि थासारिया जानाङामोन जोंबो बेखौ सानदों नाथाय आनफर्चुनेटलि मोनसे जाथाया जाबाय नाथाय बे जाथायखौ सार बिथांमोना जों बिथांमोनखौ रिसपेक्ट खालामो सार बिथांमोना जोंखौ जि सोरनिबा थुनज्लायनाय सोरनिबा उमुक जों बुंदों थोंजोङैनो बर' रायजो राजा बिथांमोनखौ जों खावलायहरदों जोंनि जि सोमावसारनाया ना बेयाव आबसुल' थागोन ना बेयाव बिसल' थागोन ना सोरबा राभाल' थागोन गासैबो बेयाव जोङो नेवसियाखै सोरबा BPFबो फैदों सोरबा UPPLबो फैदों सोरबा BJPनि सापर्टारफोरा फैदों बे बिग्रायनाया जादों माहारिनि बिग्रायनाय बेयाव सोरनिबा उमुक नोंनि उमुक बिदि साननायनि बेयाव खोथा गैया समा थोनदों समजों लोगोसे जावरिखांदों बेनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मोनसे थासारि गुलुं गुजुं थासारिनि उनावहाय नोंथांमोना बुंदोंमोन BTCनि जिखिनि चिफ राम महिलारिया नैबे ST गनायथि होनायखौ बोखांना लाफिनगौ होननानै नाथाय दिनैसिम बिथाङा बोखांना लाफिनाखै मा फोरमायो बेयाव नाय आं मोनसे बाथ्राजों आं बुंहरदों जोङो फरायसा हिसाबै मोनसे बुस्थुखौ जुदि बुङाब्ला जोङो मिस्टेक जागोन हाग्रामा महिलारि सारा बिथांखौ जोङो रिसपेक्ट होयो मानो होननानै बुङोब्ला बिथाङा 17 बोसोर जोंनि BTCखौ दैदेननायनि उनाव बिथाङा नै आरो मोनसे सरकाराव फैफिनबाय नङा होमबा गासै राजनितिकनि जोङो लिडारफोरखौ जोङो रिसपेक्ट होयो नाथाय बाथ्राया बेसो NOC हरनायनि बेलायाव जोंनि जि लाइमोनफोरा बिथांमोना दुखु मोनदों आंबो दुखु मोनदों गासैबो दुखु मोनदों बर' माहारियानो दुखु मोनदों मानो होननानै बुङोबा दिनैनि दिनाव BPF सोरबा UPPL सोरबा BJP साननायनि मोनसे बाथ्रायानो बेयाव फैया सोरबा माहारिबाद सोरबा एबसु सोरबा बनसु सोरबा BSU बिदि साननायनि बाथ्रायानो फैया ट्राइबेल माहारि हिसाबै गासैबो फैदों नाथाय उइथड्र खालामनायनि बेलायाव सोमावसारगिरिया जे 24 आवार्सनि गेजेराव जि उइथड्रनि मोनसे स्टेटमेन्ट होदोंमोन बे स्टेटमेन्टआव सार बिथाङा जि प्रेस मिटनि गेजेरजों फंनैसो बाथ्राखौ जोङो बुंनायखौ जोङो नुनो मोनदों नाथाय उइथड्रनि बाथ्राखौ बुंनाय जायाखै नाथाय बे बेलाखौ जोङो माहारि दैदेनगिरिफोरा जोङो सावरायबाय थानाय जादों बिनि जि सारनि बिथांनि जि फिननायखौ जोङो माबायदि जोङो मोनगोन आरो बिनि थाखाय जोङो
जोङो माबायदि बिग्रायफिनगोन नङा होमबा जोंनि मोन्थायनि थाखाय जोङो सानदों जोंनि बिग्रायनाया बिटिसिआव जोङो बिग्रायबाय थाबाल' जानाय नङा जोंनि बिग्रायनायखौ जोङो आसामसिमबो लांनांगोन जोंनि बिग्रायनायखौ जोङो जन्तर मन्तरसिम जोङो दिल्लीयावबो जोङो लांनांगोन बे बिग्रायनायखौ जों सानदों मानो होननानै बुङोब्ला बेयाव जोङो जेबो साननाय जोङो जेबो गैया बेयावहाय जोंनि साननाया मोनसेल' क्लियार नांगौबा जोङो जोंनि जिउखौनो दान होगोन जोंनि माहारिनि थाखाय जोंनि थामोनथायनि थाखाय बेयाव जोंहा जेबो गिनाय गैया नाथाय जोंखौ जि षड़यन्त्र खालामनानै बबेबा मोनसे पलिटिकेलनि माहारिनि थाखाय माहारि आफादजों सरजाबनानै माखासे बाथ्राखौ बुंदों बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ मानो होननानै बुङोब्ला जोंनि बिग्रायनाया थोंगोर आरो जोंनि बिग्रायनाया जोङो बिग्रायलांबाय थागोन जेब्लानोखि जोङो जेब्लासिम थांना थागोन जों अपोज खालामबाय थागोन जि 6टा जनजातिनो जि एसटि होनायनि सायाव रुलिंजों लोगोसे बर'नि एमपि एमएलएफ्रा दासिमबो बुंदों दे मोनद' हारिनि थाखानाय मोनद' हारिनि अनगायैबो जुदि एसटिखौ होमारोब्ला जागायाव बुंनांगौ गैया होननाय बे बाथ्राया दाबो सिगांबाय जोंनि स्ल'गाननि गेजेरजों जोङो बुंदों सासे पलिटिकेल लिडारखौल' जोङो हमबाय थायोब्ला बेयाव जानाय नङा मानो होननानै बुङोब्ला बेयाव जि एसटि होनायनि सायाव जायफोर पलिटिकेल लिडारफोरा बेयाव षड़यन्त्र दङ आखाइ दङ बिथांमोनखौथ' लाइमोनफोरा सोंगोन दाथ' कुइसन खालामगासिनो दङ आरो मोनसे बाथ्राखौ सोंबाय थादों जि पार्लियामेन्टआव विन्टार सेसनाव पार्लियामेन्ट जागोन बेयावहाय जोंहा सानै एमपि दङ बिथांमोना डिबेट खालामनांगोन बिथांमोना जुदि सिरि सिरि थांनानै सिरि सिरि जुदि फैयोब्ला बेखौ लाइमोनफोराथ' एक्सेप्ट खालामनाय नङा बिनि सायावबो जोङो बिग्रायगोन मानो होननानै बुङोब्ला थामोनथाय आरो रैखाथिनि थाखाय बेयाव पार्टिनि साननाय गैया पार्टिजों जुदि डिभाइड जुदि जाबाय थायोब्ला बर' हारिया ट्राइबेल माहारिया जोबस्रांनो बारा सम गैला बे बुस्थुखौ जोङो साननांगोन आरो नोंथांमोननि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ आं फोरमायगोन जोंनि बिग्रायनायखौदि पलिटिकेलनि महर होनानै मोनसे षड़यन्त्र खालामनानै ससियेल मिडियायाव रायबाय थादों माखासे रायजोफोरा सोंखारिबाय थादों बिथांमोनखौ रायजो राजाफोरा कुइसन खालामनांगौ बिथांमोनखौ लाइमोनफोरा कुइसन खालामनांगौ मानो होननानै बुङोब्ला नैबे बिग्रायनाया फरायसाफोराल' बिग्रायोब्लाथ' जानाय नङा रायजो राजा बिथांमोनाबो ओंखारबोनांगोन सोरबा समाज सिबियारि बिथांमोनाबो ओंखारबोनांगोन ओंखारबोनानै बाहागो लानांगोन आरो बाहागो लानानै बिथांमोना थोंजोङैनो बुंनो हानांगोन जे 6टा जनजातिनो जुदि एसटि होयोब्ला जोंनि माहारिया मा जागोन थामोनथाया मा जागोन रैखाथिया मा जागोन बर' हारियाथ' दिनैनिल' थाखाय नङा ट्राइबेल माहारिया जुग जुग थांगोन बियो गाबोननि थाखाय सानबाल' जाया सोरबा राजनितिक दैदेनगिरिया लाबालाबनि थाखाय गादिखौ सानबाथ' बियो जानाय नङा होमबा बिथांमोनखौ जों रिसपेक्ट होयो बिथांमोनखौ रिसपेक्ट होनानैथ' जोङो बिथांमोनखौ दैखायदों बिथांमोनखौ जोङो चिफ बानायदों बिथांमोनखौ सोरबा मन्त्रि एमएलए बानायदों नंगौना नङा जोंनि साननाया बेसो बिथांमोनाबो बाथ्रा बुंनांगोन सोरखौबा जोङो सासे राजनितिक दैदेनगिरिखौ जों सांखारिबाय थाबा जाया बेयाव लिपटआव थानांगौ माखासे दैदेनगिरिया एमएलएफोरा मानो बाथ्रा बुङा मन्त्रिफोरा मानो बाथ्रा बुङा बेखौ जोङो कुइसन खालामनांगोन आरो कुइसन खालामबाय थादों आरो कुइसन खालामगोन आरो जों सोमावसारगोन आरो बिनि फिथाइखौबो जों होगोन खोथाया बेसो जोंहा आरो बिथांमोना जि ससियेल मिडियायाव गाज्रि फोसावबाय थादों बेखौ रायजो राजाफोरा थांनानै कुइसन खालामनांगौ जि एसटि होनायाव नोंथाङा लोब्बा दङ नामा एसटि होनायाव नोंहा जेबो खोथा गैया नामा होजानो लुगैयो नामा बेफोरबायदि माखासे कुइसनखौ सोंनांगोन लाइमोनफोरा फरायसाफोरा बिग्रायनायखौ मानो पलिटिकेल लाबालाब खालामनानै मानो डिभिजन खालामनो नागिरदों बे बुस्थुखौ सोंनांगोन बर' हारियाथ' राजनितिक फारसे जुदि लायोब्ला माब्लाबो खौसे जाया ट्राइबेल माहारिया लाइमोनफोरा मोनसे खौसे जानानै बिग्रायलांनो नागिरदों बेखौ मानो बाजादों हारिफोरा बेखौथ' बिजिरनांगौ बिथांमोना सरासनस्रायै ओंखारनानै बाथ्रा बुंबाय थादों गासैखौबो जों रिसपेक्ट होयो नाथाय जोंखौबो रिसपेक्ट होनांगोन बाथ्राया बेसो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जालांनाय माखासे कनफ्लिक्टनि उनावहाय बिटिसि सेक्रेटारियेटआ माने नोंथांमोनखौहाय मोनसे एफआइआर होनाय जों नुनो मोनदों मा फोरमायगोन एफआइआर होनायाव जोङो जेबो साननो गोनां बाथ्रा गैया बिथांमोना मा साननानै एफआइआर होदों बेखौ जोङो मोनथिया नाथाय बाथ्राया बेसो फरायसाफोरा दिनै ट्राइबेल माहारिया लाख लाख स्टुडेन्टफोरा बिग्रायनो थाखाय रेडि बेयाव ना सोरबा उमुक पलिटिकेल पार्टिजों जुरित दङ उमुक दङ ना सोरबा माहारिजों दङ सोरबा माहारि आफादजों दङ सोरबा दङ गासैबो ओंखारनानै मोनसे सोमावसारनो थाखाय बिथांमोनाबो रेडि दङ आरो बिनि थाखायनो दिनै ओंखारदों दाखालिबो ओंखारदों जेरैबायदि बिटिसि सेक्रेटारियेटआव जाबाय आरो बिथांमोना थोंजोङैनो बुंदों दि जोंनि मोनथाय आरो थामोनथायनि थाखाय जुदि राजनितिक दैदेनगिरिफोराबो जोंनि दैदेनगिरिफोराबो जुदि राव होआब्ला जोंथ' जिरायनानै थानायनि सम नङा नङा जोङो बिग्रायनांगोन जोंनि मोनथायनि थाखाय सोर बिग्रायगोन नङाबा आरो बे बिग्रायनायखौ जुदि माबा मोनसे जुदि केस होनानै माबा मोनसे धमखि धमका होनानै जुदि जोंखौ जुदि माबा मोनसे जुदि खालामनो जुदि सानोब्ला बेयाव रायजो राजाफोरा फिननाय होनांगोन बेयाव जोंनि ट्राइबेल माहारिनि लाइमोनफोरा बेयाव फिननाय होनांगोन आरो ओरैनोथ' जों नागारनाय नङाना खोथाया बेबो मोनसे दा खोथाया बेसो बिथांमोना जों मोजां खामानि मावदों बिग्रायदों बिथांमोना समालोचना खालामबाय थादों बिथांमोना बुंदों उमुक बिदिथ' साननाङाना बेयावथ' नै ना सोरबा एबसुनिल' फैदों ना सोरबा उमुकनिल' फैदों बेयावथ' गासैबो फैदों आरो गासैबो फैगोन रायजो राजाया पलिटिकेलि डिभाइड जाबाय थानाङा दिनैनि समाव खौसे जानायनिसो सम बिथांमोना साननांगौ बेखिनि बाथ्राखौ आरो खौसेनि मोन्थोरजों जुदि थाङोब्ला निश्चय बर' हारिया ट्राइबेल माहारिया मोनसे
स्टेटसिम मोनसे स्टेटिसिम मोनहैगोन नंगौना नङा मान मर्यादाया जुदि जोबलाङोब्ला भबिष्यतनि जुदि जोबलाङोब्ला थामोनथा रैखाथिनि बाथ्राया बहा थागोन इयुन जेनेरेसना बहा थागोन आरो जायफोर आं मोनसे बाथ्राखौ आं खावलायनो लुगैगोन रायजो राजाफोरा जि गामि ओनसोलाव थागासिनो दङ बिथांमोना थुलुंगा होदों बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामदों बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों नाथाय बिथांमोनाबो ओंखारबोनांगोन जायफोर जि ससियेल मिडियायाव जोंखौ गाज्रि रावदों बुंदों रायदों बिथांमोनाबो नुजाफैनांगोन मानो होननानै बुङोब्ला दिनैनि बिग्रायनाया सासे सानैनिल' बिग्रायनाय नङा सोरबा उमुक राजनीतिक पार्टिनि सोरबा उमुकनि थाखाय बिग्रायनाय नङा बे बिग्रायनाया माहारिनि थाखाय बिग्रायनाय आरो माहारिया बिग्रायदोंब्ला बेयाव नों आं साननायखौ गारनांगोन आरो मोनसे खुन्थिया लानानैनो बिग्रायनानै बे थामोनथा रैखाथिखौ जोङो लाखिनांगोन आरो लाबथाबाय थानांगोन समाज थाखोनि माखासे सुबुंफोरखौ आरो समाजखौ नोंथांमोननि आन्दोलनाव बारसोमफानो मा खावलायनो सानो जोङो खावलायदों जोंनि सोमावसारनाया जाबाय आं नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायदों जोंनि सोमावसारनायखौ जों ओरैबायदि खस्थ'आव जों लांबाय थादों सोरजोंबा जों धमखि जादों दाखालि बिग्रायखांनायनि उनाव फैनायाव लावथिदों ओरैबायदि सामला सुमला बेयावहाय जेरबामानि बिथांमोना बुना हरदों सोर बुदों सोर नांसुनिया मानसिया बेबायदि बुना हरदों जोंनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बिग्रायनायखौ बिथांमोना बुनो थाखाय मानो थाखाय बिथांमोना बुना हरखो हारिनि थाखाय बिग्रायनायाव जोंनि दिनैनि दिनाव नुबाय थायो बर'जों बर'सो डिबेट जागासिनो बर'जों बर'जों माबा मोनसे बाथ्रा दान्थे बिदान्थे जागासिनो गुबुन जाथि हारिया ओरैबायदि बुंगासिनो आथें सिङाव लाखिगोन बिथांमोनखौ गादबगोन जोङो जोंनि पावारखौ नाय बिथांमोनाबो राजनीतिक मोनथाय हानि मोनथायखौ बिथांमोना नागिरदों जोंनि बर' हारिया मा सानगासिनो दङ बेनिखायनो आं बुंदों इन्टेलेक्सुवेलानो जा रायजो राजायानो जा जेबो पार्टिखौ साननानै लाब गैया दिनैनि साना बिग्रायनायनि सम नोंथांमोनाबो बिग्रायनांगोन जोंबो बिग्रायनांगोन गासैबो ज' जानानै जों बिग्रायनांगोन नोंथांमोननि आन्दोलनखौ जुदि गमामायैनो मानियालासिनो एसटिखौ होमारोब्ला मा खालामो नोंथांमोना जोंनि आन्दोलना बुंबाय जों बुंदों जोंनि आन्दोलना बिटिसि सेक्रेटारियेट बिटिसियावल' बिग्रायबाय थाबा जों जानाय नङा सोरबा बिटिसिनि राजनीतिक दैदेनगिरिखौल' जोङो दाय हमबाय थाबा जानाय नङा मानो होननानै बुङोबा षड़यन्त्र खालामग्राया जाबाय मेन षड़यन्त्र खालामग्रा होनो नागिरग्राया जाबाय आसाम गभर्नमेन्टनि जाय चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा आरो बेजोंनो लोगोसे जायफोर मिनिस्टारफोर दङ बेयाव मेन मानसियानो जायो बिसोरो बिथांमोनखौबो जों कुइसन खालामगोन जोंनि बर' माहारिनि जे राजनीतिक दैदेनगिरि बिथांमोनखौल' जों सोंखारिबाय थाबा जों जाया स्टेट गभर्नमेन्टसिम जोङो थांगोन स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोङो दिल्लीसिम थांनानै जों जन्तर मन्तराव फरायसाफोरानो लोब थांगोन जोङो बिग्रायहैगोन जोङो पार्लियामेन्टआव जोङो बिग्रायहैगोन जोंखौ हमदों जोंखौ जेल होदों जोङो जेबो जों साना माहारिया थांना थानांगौ बेनिखायनो गासैखौबो आं अनसायनो खावलायदों सोरबा फेसबुक सोरबा ससियेल मिडियायाव बेबायदि दान्थे बिदान्थे जानाङा जों खौसे जानानै जोङो बिग्रायलांनांगौ आरो बेयाव जोङो जेबो उमुक साननो गोनां जेबो बाथ्रा गैया जोंनि थांखिया मोनसेयानो 6टा जनजातिखौ एसटि होनायनि गोजानाव दोननांगौ मानो होननानै बुङोब्ला जोंनि थामोनथा रैखाथिखौसो जों लाखिनानै जोङो थांनांगौ बेनो आरो दिनैहाय बेखौनो बुंगोन आं दिनै आं सोरबा इउपिपिएलनिबो जानानै ओंखाराखै सोरबा बिपिएफनिबो जानानै ओंखाराखै सोरबा कंग्रेस बा सोरबा बिजेपि बा रोखोम पार्टिनि जानानै जों ओंखाराखै दिनै सारा जोंनि बिटिसि ओनसोलाव दिनैहाय सोमावसारनाया जादों आरो बे सोमावसारनायजों लोगोसे दिनै जोङो बेखौनो बुंगोन जेनाखि जोंनि फिउचाराव जोङो नुहुरखायो जुदि जों गुबुन नैबे मोनद' ट्राइब्सनो जुदि जोङो नैबे एसटिखौहाय जुदि बिथांमोना जुदि मोनोब्ला जोंनि बर' हारिया बा जोंनि ट्राइबेल माहारिफ्रानो दिनै अलखदाव फैगासिनो दं मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंहा चिफ प्रेजेन्ट हाग्रामा महिलारि सार दिनै साराबो सासे बर' नङा होमबा दिनैहाय बिनि सिगां जोंहा प्रमद बर' सार दंमोन आरो बेजों लोगोसे दिनैसिमबो बिथांमोना सालायबोनानै फैदों आरो जोंनि बे एसटिनि बेलायावहाय जुदि बिथांमोना बा जायफोरा दाबिगासिनो दं दिनैहाय एसटिनि बेलायाव जुदि बिथांमोना जुदि मोनमारोब्ला जोंहा नैबे एप्रिल जेनाखि नैबे फैगौ बोसोरावनो आलदा कास्टनि मानसिफ्रा दिनै इलेक्सनबो गेलेनो हागोन जुदि एसटि मोनमारोब्ला अब्ला जोंनि बर' हारियानो जोंनि अलखदाव दं होननानै जों बुंगोन आरो बिथांमोनाबो गासिखौबो नुहुरजोबखानायखा जेनाखि आलदा कास्टनि मानसिफ्राबो जे इलेक्सनखौ गेलेनानै सानसे समाव एमएलए बा एमसिएलए बा इएम बा चिफ जाहैगोन आलदा कास्टनि मानसिफ्रा दिनै बिथांमोना बेखौ नुनानैबो मानो होबथागासिनो दं आं बेखौ बुंनो हाया बा बिथांमोनाबा मा सानदों बेखौ आं बुंनो हाया नाथाय जोङो दिनै फरायसालिमायाव फरायनानै बा फरायसा जानानै जों बेखौनो बुंगोन जे बिथांमोनखौ जायफ्रानाखि पलिटिकेल पार्टिसाव जायनाखि इएम बा एमसिएलए जाबोनाय बा प्रेजेन्टआव दं आं बिथांमोनखौ आं गोख्रोङैनो सोंखारिगोन मा नोंथांमोना दिनैहाय गावबा गावनि लाबा लाबनि थाखाय मा नोंथांमोना मा होबथागासिनो दं नामा आं दिनै बेखौ बुंगोन आरो
आंजों लोगोसे जोंनि सारा जोंनि बिटिसि ओनसोलनि जोंनि बर' माहारिफ्रा बा ट्राइबेल संगठनफ्रा बा ट्राइबेल माहारिफ्रा दिनै बेखौ सोंखारिगासिनो दं जोङो दिनै बिनि फिननायबो नांगौ आरो बेजों लोगोसे जोङो मालाबाबो जिरायनानै थानाय नङा मानोना जोंनि फिउचारखौ जोङो नुहुरोब्ला जों गोसोम नुहुरो जोंनि बर' हारिनि लाइमोनफोरनि थाखाय जोंनि फिउचार जेनेरेसना मोनसे गादब जानाय जों फैगासिनो दं बेखौ गासिबो नुहुरदों आरो बेनिखायनो जों बे सोमावसारनायखौ जों लादों आरो बे सोमावसारनाया जोंखौ सोरबा धमखि होनानै जोंखौ दोनोब्लाबो बे मालाबाबो जोङो बेखौ थाथ'नाय नङा मानोना जों बर' हारिनि थाखाय ओंखारदों आरो जों बर' हारिनि थाखाय मावलांगोन आरो थैजासिम जों मावलांगोन आरो थैयो ना मायो बे जोंनि बेखौ जों रावबो नायनाय नङा आंजों लोगोसे जोंनि गासैबो बर' माहारिफ्रा जों जुजिगोन बर'नि एमएलए एमपि ओमफ्राय लोगोसे रुलिं सरकारफोरखौ नोंथाङा माबायदि जाजानो लुबैयो एस ए स्टुडेन्ट हिसाबै एस ए स्टुडेन्ट हिसाबै आं बेखौल' बुंगोन जेनाखि जोंनि प्रेजेन्टआव जायफ्रानाखि दैदेनगासिनो दं जोंनि बिटिसि ओनसोलखौ आरो जायफ्रानाखि फार्स्टआवहाय मावलांनाय बा मावफुंलांनाय जोंनि बिटिसि ओनसोलावनो खामानि मावलांनाय जोंनिनो दैदेनगिरि बिथांमोनखौ आं बेखौल' बुंगोन जे नोंथांमोना दिनैहाय ससियेल मिडियानि गेजेरजों बिदिनो जोंनि बर' लाइमोनफोरखौ बा जोंनि ट्राइबेल माहारिफोरखौ जुदि बिदिनो गोदाव सोराव बुंनानै जुदि पलिटिक्स खालामनो नागिरोब्ला मोननैबो पार्टि बा गासिबो पार्टिनि बर' बा ट्राइबेल माहारिनि दैदेनगिरि MCLA गासिबो बिथांमोनखौ आङो बे समावहाय गोख्रोङै आं बुंनो सानदों नोंथांमोना बिदिनो कुइसन खालामबाय थायोब्ला जोङो नोंथांमोननि न'आव थांनानै जोङो सोंखारिनाय जाफिनगोन आरो जोङो नोंथांमोना नुगासिनो दं जोंनि सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगासिनो दं दिनै बिथांमोननि न'आव थांनानै जुदि 50,000निबो बारा स्टुडेन्टफ्रा थाङोब्ला दिनै मा जागोन बिथांमोना बेखौ साननाया गाहाम नैबे बिटिसि ओनसोलनि आरो आउट अफ बिटिसि ओनसोलनि नोंथांमोननि नैबे फरायसाफोरखौ ट्राइबेल फरायसाफोरखौ नोंथांमोना माबायदि इउनिटि जाजानो लुबैयो जोङो दिनैहाय जोङो दा जोंनि प्रेजेन्ट कन्डिसनाव जोङो नायब्ला जोङो नुनो मोनदों जेनाखि जायफ्रानाखि बिटिसि ओनसोलनिबो नङा जायफ्रानाखि धेमाजि ओनसोलनि बा गगामुग ओनसोलनि जायफ्रा जोंनि बिटिसि ओनसोलनि बायरायाव दं बिथांमोनाबो दिनै बर' बा ट्राइबेल माहारिनि गोबाङानो दङ दिनै जायफोर गामिफ्रा दिनै सोसनजायाखै बिथांमोनाबो दिनै दुखु मोननाय फोरमायदों मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि गाबनायफ्रा दिनैहाय जोङो रोखा जोङो नुनो मोनदों ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोननि गाबनाया दिनै नांदों जोंनि गोसोफ्राव जोंनि रोदाफ्राव दिनै हाबनानै दंजोबो जे बर' जानानै सासे बर'खौनो दिनै हेंथा होयोब्ला दिनै फिउचारखौ बिथांमोना नुहुरखानायखा गमामायैनो जुदि एसटिखौ होमारनाय जायोब्ला गनायथि होमारोब्ला मा राहा लागोन नोंथांमोना दिनै जुदि बिथांमोननो जुदि एसटि होनाय जायोब्ला जोङो फरायसा जानायनि जों होबथानाय बा जोङो रेल लामाखौ जथेनाय बा जों माबा माबि जों मावनो हागौ जोङो थैनायखौबो गिया मानो होनबा जों सोमावसारनायावबो जों गोख्रों दा आं बे समाव आं बेखौनो बुंगोन जेनाखि जोंनि लाइमोनफ्रा फासयनानै थाग्राबो नङा बेनिखायनो जायफ्रानाखि नैबे दैदेनगिरिफ्रा गोदाव सोराव बुंगासिनो दं ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना हुसियार जानाया मोजां आरो फैगोन इयुनाव जोङो बेखौनो बुंगोन जेनाखि गावसिनि लाबालाबखौ जुदि सानबाय थायोब्ला जोङो बिथांमोननि न'आव थांनानै जों सोंखारिगोन आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो लुबैयो दिनै जायफोर बिथांमोना जोंनि बर'ल' नङा जायफोर जोंनि एसटि हारिनि माहारिफोर दङ नोंथांमोना जोंनि नैबे फरायसाफोरनि सोमावसारनायल' नङा नोंथांमोनाबो गाव ओनसोलाव गाव जिल्लायाव आरो सेन्ट्रेलि सोमावसारनायाव बाहागो लानांगोन जायफोरा सोमावसारनायाव बाहागो लानो सम मोनाखैमोन बिथांमोना उननि समाव बाहागो लानांगोन आरो लोगोसेनो आङो खावलायनो लुबैदों दिनैनि थारिखआव जोंनि सोमावसारनायखौ माखासे दैदेनगिरि बिथांमोना राजखान्थि बिथिंजों लांनो नागिरदों गावसोरनि सार्थनि थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों नोंथांमोना बेखौ राजखान्थि नोजोरजों नायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जायफोर बिथांमोना दिनै जोंनि हारिनि थै दङ जायफोरा ट्राइबेल माहारिनि थै दङ नोंथांमोना दिनै जोंनि सोमावसारनायनि बा फरायसाफोरनि सोमावसारनायनि आरो ट्राइबेल हारिनि सोमावसारनायनि उल्थायै जायफोरा खोथा बुंदों बिनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थानो नांगौ आरो जायफोरा हारिनि थै दङ नाथाय राजखान्थिनि सार्थ'आव बाथ्रा ट्राइबेलनि जानानै जोंनि हारिनि जानानै बाथ्रा बुंनो हायाखै नोंथांमोना राजखान्थि दोलोनिफ्राय ओंखारबोनानै जोंनि हारिनि सार्थ'आव बा ट्राइबेल माहारिनि सार्थ'आव गसंथाफैनो नांगौ आङो बिथांमोनखौल' खावलायनो लुबैयाखै दिनै जायफोर बिथांमोना जोंनि ट्राइबेल माहारि बा ट्राइबेल
खथायाव साख्रि मावनानै दङ नोंथांमोनाबो सोमावसारनायाव बाहागो लानो नांगौ आङो साख्रियावब्ला बिथांमोनखौबो माखासे गोबां समाव नुनो मोनो बिथांमोना गावसिनि समस्या जेरै NPS बा माखासे सेलारिनि समाव बेले बेजे गावसिनि सेलारिया जायोबा बिथांमोनखौ सोमावसारनायाव बाहागो लानाय नुनो मोनो दा बिथांमोना बै समाव बाहागो लानो हायोबा दिनैहाय बिथांमोना दिनै ट्राइबेल जानानै ट्राइबेलनि खथायाव साख्रि मावनानै दङ नोंथांमोना बेखौ साननानै साख्रि जायफोर साख्रि मावगासिनो दङ नोंथांमोनाबो गावसिनि साख्रियावब्ला बिथांमोनाबो आलादायै सोमावसारनो हायो नङाब्ला दिनै ट्राइबेल संघआ सोमावसारनाय CCTUआ सोमावसारनाय बा जोंनि गुबुन गुबुन माहारियारि दोलो माहारियारि आफादफोरा सोमावसारनाय बेवहाय फैनानै बाहागो लाफैनो हायो आङो बिथांमोनखौ बाहागो लाफैनो खावलायबाय दाखालि बावैसो साननि सिगां BTC सेक्रेटारियेटआव मोनसे हुलस्थुल जानाय जाथाय जालांबाय बेखौ लानानै हाग्रामा महिलारिया गावनि हेंथायै जिखिनि स्ल'गानफोर होबाय बेखौ लानानै आंखौ धमखि होदों आंखौ हायोबा खाथियाव आंखौ बुनो नागिरदों हायोबा फैना खाथियाव होनना बुंदों मा बुंगोन बे बाथ्राखौ आङो हाग्रामा महिलारि बिथांखौ बेखौनो खावलायनो लुबैयो नोंथाङा बेवहाय बेखौ बुंनायनि सोलायै दिनै हारिनि साथुआव बाथ्रा बुंफै नोंथाङा फरायसाफोरनि हेंथायै बाथ्रा बुंनायनि सोलाय हारिनि साथुआव बाथ्रा बुंफै दिनै बिथाङा थांनाय सिगां समाव मोनद' हारिनो ST होनांगौ होननानै NOC हरदों बिथाङा बेखौ बोखारनानै लानो नांगौ गोख्रैनो आरो बिथाङा बे NOCखौ हरामोनब्ला थांनाय 29 नभेम्बराव जानाय जि जाथाय बे जाथायाबो जानाय नङामोन आरो फरायसाफोराबो दिनै फरायनाय जे सम दिनै एग्जाम जागासिनो दङ कलेज इउनिभारसिटि फरायसालि गोबावनो दा बिथांमोना फरायसाफोरा गावसिनि एग्जामखौ दोनथ'नानै सोमावसारनायाव बाहागो लानो गोनां जादों खार'ना मोनसेल' दिनै मोनद' गुबुन जौगानाय हारि जाय आरो गोबांथार सुबुं अनजिमा दङ बिथांमोननो ST होनो नागिरनाय आरो बेवहाय आसाम सरकारनि जि थांखि ST होनो नागिरनाय आरो लोगोसेनो बे थांखिखौ मदद होनानै दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा NOC हरनाय लोगोसेनो बे बिथिंखौ मदद होफानाय जोंनि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बेखौ मावबाय थानायनि थाखाय दिनै बे जाथाया सोमजिदों आं बेखौ बुंनो लुबैयो जायखिनि दम होबाय जिखिनि आंनि हेंथायै गाज्रि खोथा बुंबाय बेखौ आङो माबा मोनसे लामाजों लांगोन आरो लोगोसे आंनि खाथियाव फै होननानै बुंदों आङो बेखौ हाग्रामा महिलारि बिथांखौ सासे बे बाथ्राखौ खोनानायनि उनाव आं बेखौ सासे दैदेनगिरि बा BTCनि सासे चिफ महरै आङो सानाखै बिथाङा सासे सादारन सासे सुबुं आं बेखौ बिजों रुजुनो लुबैदों बिथाङा जुदि सासे बर'नि दैदेनगिरिब्ला सासे BTCनि चिफमोनब्ला बिथाङा बे बाथ्राखौ बुंनाय नङामोन ओमफ्राय फैबाय थानाय समाव जुदि नोंथां नैबे गमामायैनो STखौ होमारोब्ला नोंथांमोना नैबे आन्दलनखौ बबे लामाजों लांनो हास्थायो बे आन्दलना जुदि फैबाय थानाय समाव आसाम सरकार आरो भारत सरकारा मोनद' हारिनो ST होयोब्ला बेयो बबे समसिम सहैगोन बा बबे सिमासिम सहैगोन बेखौ दा बे समाव बुंस'नो हाया आङो मिजिं खालामो बेवहाय जोंनि आसामल' नङा जोंनि भारत हादरावनो मोनसे थासारि सोमजिनो हागौ लोगोसे बे जाथायखौ बे सोमावसारनायखौ लानानै माखासे दानि रुलिं सरकारफ्रा माखासे पलिटिकेलनि एंगेलजों नायनानै माने एबसुखौ दाय हमदों बर'नि माखासे जाथिफोरखौ जाथि आफादफोरखौ दाय हमदों बेयाव राजनितिनि आखाइ दं होननानै बुंदों दा बेयाव थारैनो नैबेबायदि पलिटिकेल एंगेलजों लांनाया थारैनो नंमारगौ नामा नोंथांनि नोजोराव बेयो आंनि नोजोराव नङा मानो होननानै बुङोब्ला बेवहाय आङो जायफोर सोमावसारनायाव बाहागो लागासिनो दङ बिथांमोनखौ आङो हारिनि साथुआव बा ट्राइबेल माहारिनि साथुआव बाहागो लानाय नुनो मोन्दों बेवहाय आङो नायनानै नुनो मोन्दों मोनसेल' दोलोनि बेवहाय बाहागो लानाय नुनो मोनाखै लोगोसेनो आंबो सासे BJPनि मैयासिमाव सासे सोद्रोमामोन दा आङो आसाम सरकारनि जि लानाय थांखि बिनि आं उल्थायै बा आंनि थांखिया बेवहाय मिलायैनि थाखाय आं बेवहाय सरकारनि उल्थायै गसंथानो थाखाय जोङो राजखान्थि दोलोनिफ्रायनो ओंखारनानै बेवहाय सोमावसारनायाव बाहागो लादों बेवहाय आङो गुबुन सोरबा राजखान्थि दोलो बा बबेबा मोनसे संगठन बा आफाद आं बेवहाय जुने लोब्बा गैया दा आंल' नङा गुबुन बेवहाय सोमावसारनायाव बाहागो लानाय दैदेनगिरि आरो सोमावसारनायाव बाहागो लाग्रा सोद्रोमा बिथांमोनहाबो बेवहाय जेबो लोब्बा गैया होननानै आं सानो समाजनि राजनीति एंगेलजों बुंग्रा माखासे मानसिफोरखौ नोंथाङा माबाफोर बुंनो गोसो नामा आङो बिथांमोनखौ सोंखारियो आरो खावलायनो लुबैयो नोंथांमोना जायफोरा राजखान्थि नोजोरजों गावसिनि मुलाम्फानि थाखाय नायबाय थादों बा बाथ्रा बुंबाय थादों बिथांमोना बेनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बाथ्रा बेखौ बुंनायनि सोलायै नोंथांमोना जा हारिनि सार्थ बा ट्राइबेल माहारिखौ रैखाथि होनांगौ बिनि सार्थआव बाथ्रा बुंनाया मोजां